हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे जबनि सोमोन्दै एबा बेनि एप्लाइ प्रसेसनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों जे नोंथांमोनहा बावैसो सिगाङाव नोंथांमोनहा DOCS नि आन्डाराव ग्रेड 3 नन टेक्निकेलनि माखासे भेकेन्सिसफोर एबा बेनि पस्टफोर नोंथांमोनहा मोननो हादोंमोन एबा साख्रिनि खौरां मोननो हानाय जादोंमोन। बेनिनो जोङो A to Z एप्लाइ प्रसेस एबा स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो अनलाइननि प्रसेसफोरखौ फोरमायनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो लानाय जादों। बिनि थाखायनो नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो लोगोसे नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। दायो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया मोनसे ब्राउजाराव फैबाय एबा आङो क्रोम ब्राउजाराव फैबाय। दायो जोङो docs.gov.in बेबायदि टाइप खालामनानै सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामोबा जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हानाय जायो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों DOCS आसाम बेबायदि स्टेट पर्टेल नोंथांमोना मोननो हादों। बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दायो जोङो बेबायदि इन्टारफेसखौ मोननो हानाय जाबाय। नोंथाङा गोजौआव मोनसे 3 लाइन्स कर्नार नुनो मोनदों ना टप कर्नार बेहाय राइट साइडजोंहाय बेवहाय नोंथांमोना थुनानै डेस्कटप साइडआव होनानै लाब्लानो जाबाय। दायो आंना अलरेडि दंखायो जाहाथे माखासे साइटफोरा थाखोमाया आरोना गासिबो अपसन्सफोरखौ मोननो हानाय बायदि। बेनिफ्राय जोंनि इन्टारफेसआ बेबायदि जाबाय नालाय बेखौ स्क्रल आप खालाम। बेनिफ्राय जोङो बेवहाय मोननो हादों मोनसे लिंक अफ एप्लाइंग अनलाइन बेबायदि मोनसे नुनो मोनदों ना बेहाय जों क्लिक खालामनानै होगोन। बेनि उनाव इन्टारफेसआ बेबायदि जानानै फैबावगोन आरो जोङो मानि थाखाय बेखौ एप्लाइ खालामगोन बेवहाय डिटेल्स दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। लिंक अफ एप्लाइंग अनलाइन एप्लिकेशन फर्म फर द पोस्ट अफ हेल्थ एडुकेटर जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कार बे मोनथाम पस्टनि सिङाव जोङो माखासे जबनि एबा साख्रिनि नटिसखौ जों मोनदोंमोन नालाय दानिया जों बेखौ एप्लाइ खालामनो थांगासिनो। अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय नैबेहाय क्लिक खालामनानै होबाव आरोना क्लिक हियार फर एप्लाइं बेहाय जों क्लिक खालामबानो बेनि मेन अनलाइन खालामनायनि मोनसे साइटआव जों मोनहैगोन। दानिया जों बेबायदि मोनबाय आरोना इन्टारफेसखौ बेबायदि मोनबाय। दानिया नोंथांमोननो आं फोरमायो जे नोंथांमोना डाइरेक्ट एप्लाइ खालामनायनि लिंकखौ थोंजोङै मोननो हागोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नायब्लानो जाबाय। दायो जोङो गोदान नालाय निउ रेजिस्ट्रेसन पेज जों क्लिक खालामगोन। जोङो इन्टारफेसखौ बेबायदि मोननो हाबाय आरोना बेहाय माखासे इनस्ट्राक्सनसफोर दं जों बेखौ गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों गासैबो मोनजोबखाबाय जों बेखौ नायबाय थाला। दानिया जोङो मेन एप्लाइनि पेजआव थांनो थाखाय जोङो नैबे नेक्स्टआव जों क्लिक खालामनानै होगोन। बेबायदि इन्टारफेसआव जों सफैबाय। दानिया जोङो बेखौ फारि फारि पार्टिकुलार्स वाइसआव जोङो बेखौ मोजाङै फिलआप खालामनानै जोङो फाइनाल गासैखौबो हाजोबोब्लानो बे मोनसे पेजनि गेजेरजोंनो फोजोबनो हानाय जागोन। नाय बेवहाय फाइनाल साबमिटनि अपसन दङ एबा अपसन बाटन दङ फाइनाल साबमिटनि। गिबियाव नोंथांनि केन्डिडेटनि एबा बिनायसानि आबुं मुंजों बेहाय लिरनांगोन। बेनिफ्राय फादार्सनि नाम मादार्सनि नाम बेफोरबायदि स्पाउस नेम डेट अफ बार्थ। बेनिफ्राय नोंथाङा इम्परटेन्टथार एक्सचेन्ज कार्ड नांथारगोन आरोना एक्सचेन्ज कार्ड नोंथांमोना जुदि रिनिउ खालामाखैब्ला सोरनाबा भेलिडा गैलाब्ला बेखौ रिनिउ खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना। इयाराथ' क्लियार जाबाय। दानिया मान्थखौ सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय नोंथांमोना डेटखौ सेलेक्ट खालामब्लानो जाबाय आरोना। बेनिफ्राय जेन्डार नोंथाङा नोंथांनि जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। गाहायाव दङ एड्रेस नोंथांनि भिलेज जागोन बेवहाय नोंथांनि भिलेज पस्ट अफिस बेनिफ्राय मा जागोन बेवहाय PS बेफोरबायदि सिटिया जाबाय नोंथांनि मौजायानो जागोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट स्टेट बेफोरखौ जों सेलेक्ट खालामबानो फैगोन आरोना अपसन दंखायोखा। बेनिफ्राय नैबेहाय पिन कड नुनो मोनदों ना नैबे पिन क'डआ बे पिन क'डखौ नोंथांमोना बेखौ टाइप खालामनांगोन आरो। दानिया जोङो बेबायदि फिलआप खालामबाय आरोना फिलआप खालामनानै दानिया नोंथाङा पारमानेन्ट एड्रेसजों करेसपन्डेन्ट एड्रेसजों जुदि सेमब्ला नोंथाङा बेहाय टिक मार्क होनांगोन आरोना गासिबो बेवहाय जाखांफैगोन। दायो बे सेमानो जाफैबाय आरो सेमखा नालाय बे जाखांफैबाय। दानिया जों बेखौ टाइप खालामबाय थानांलायला। दानिया गाहायाव दङ जोङो मबाइल नाम्बार दङ गुबुन मोनसे मबाइल नाम्बार बेहाय अल्टारनेटिभ बेखौबो होनांगोन जोङो। मबाइल नाम्बारखौ नोंथाङा टाइप खालामनानै मोनसे भेरिफाइ अपसन दंना बेहाय जों भेरिफाइ खालामनांगोन OTP मोनगोन OTP इन्टार खालामनानै आरोना। दानिया OTP नाम्बारखौ होनानै जोङो बेहाय भेरिफाइ अपसन नुनो मोनदों ना बे भेरिफाइ अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेनिफ्राय अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों मबाइल भेरिफिकेसन इज साक्सेसफुल बेहाय नुनो मोनदों ना गोजा गाबनि जोङो भेरिफाइ खालामनानै बेबायदि देखायनांगोन आरो भेरिफाइ जानांगोन। नोंथाङा जुदि आधार कार्डआव जायखौ होदों बेखौ होयोब्लानो मोजां आरो। बेनिफ्राय नोंथांनि गुबुन मोनसे मबाइल नाम्बारखौ नैबेहाय होनांगोन एबा नोंथांनि गार्जेननिब्लाबो जागोन बा नोंनो लानाय गुबुन मोनसेबाव मबाइल नाम्बार। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय इमेल एड्रेस आरोना इमेल एड्रेसखौ जों होनो हायोब्ला मोजां। नोंथांमोना नोंथांनि भेलिड इमेलखौ बेहाय होदो आरोना। बेनिफ्राय नोंथांनि
फिजिकेल आइडेन्टिफिकेसन मार्क नोंथांनि देहायाव मोदोमाव थानाय माखासे मार्कफोर सिनफोर एबा नुथाय सावगारि माबा मोनसे सबाय बिमायानो जा माबा मोनसे दागोआनो जा बेफोरखौ नोंथांमोना होनांगोन आरो मोननै दानिया केटेगरिखौ सिलेक्ट खालामबाय बेनिफ्राय गाहायाव मा होनदों बेखौ जों न'आव होब्लानो जाबाय जों बेहाय येस होनो हायो येसआव होबानो जाबाय दानिया जों बेहाय नुनो मोनदों ग्रेड 3 पस्ट जोङो मायाव एप्लाइ खालामगोन नन टेक्निकेल पस्ट नङा होमबा बेनिखायनो जों बेहाय येस होगोन दानिया जों बेखौ येस होबाय दानिया जोङो बेखौ सिलेक्ट खालामजोबबाय गाहायाव फैबाय दानिया जोङो एडुकेसन क्वालिफिकेसनाव फैबाय आरोना बेवहाय नोंथाङा मेट्रिक पासनिफ्राय लानानै ग्रेजुएशनसिम नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सनि एबा नोंथांनि मार्कफोरखौ बेवहाय इन्टार खालामनांगौ एबा नोंथांमोना फिलआप खालामनांगोन आरो बेवहाय स्ट्रिम दं बेहाय एसएसएलसियाथ' बेहाय स्ट्रिमजों खोथा गैला नालाय बेवहाय नोंथांनि टटेल मार्क बेनिफ्राय मा होनदों बेसेबां मोनदों बेखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टेज नोंथांनि इयार अफ पासिं माब्ला नोंथाङा पास खालामनायमोन बेखौ नोंथांमोना इयारखौ होनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांनि स्कुल बोर्ड एबा इउनिभार्सिटि बबेनि आन्दाराव बेहाय नोंथांमोना स्कुल नेमखौ होनांगोन बेनिफ्राय एचएसएलसि बेथ' थांबाय नालाय एचएस नोंथांमोना आर्ट्स ना साइन्स ना कमार्स नोंथांमोना बेखौ अपसन दंखायो बेहाय क्लिक खालामबानो नोंथांनि गोनांथिखौ एबा नोंथांनि थारखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनो हागोन आर्ट्स बा आर्ट्स सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांनि बेवहाय दहायनि बादि नोंथाङा मार्क अबटेन बेनिफ्राय नोंथाङा बेसेबां मोनदोंमोन बेनिफ्राय पार्सेन्टेज नोंथांनि इयार अफ पासिं बेनिफ्राय नोंथांनि स्कुल कलेजखौ लिरदो बेवहाय बेनिफ्राय ग्रेजुएशनावबो नोंथाङा आर्ट्स एबा कमार्स बा साइन्स नोंथांनि स्ट्रिम्सखौ सेलेक्ट खालामगोन बेनि उनाव बेबायदिनो नोंथांनि मार्क एबा टटेल मार्कखौ होगोन बेनिफ्राय नोंनि मोननाय मार्कखौ होगोन बेनिफ्राय बेनिफ्राय नोंथांनि इयार अफ पासिं बेनिफ्राय नोंथांनि इउनिभार्सिटि एबा कलेजखौ नोंथाङा बेहाय होगोन बेनिफ्राय नोंथांनि डिप्ल'मा जेनाखि नन टेक्निकेलनि आन्दाराव मावनो थाखाय नोंथाङा कम्पिउटार डिप्ल'मा नांगौमोन जे बेखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामदो आरो बेहाय जुदि सेलेक्ट नंखायामोनब्ला बेवहाय सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेहाय 6 मान्थ दंना मिनिमाम खमावनो बेनिफ्राय गोजौआव जायोब्लाथ' मोजां खोथा बेनिफ्राय टटेल मार्क बेनि एग्जामाव नोंथांमोना बेसेबां मार्कनि एग्जाम होदोंमोन बेनिफ्राय नोंथाङा बेसेबां मोनदोंमोन बेनिफ्राय पार्सेन्ट थिग बिदिनो इयार अफ पासिं बिदिनो नोंथाङा बबे स्कुल कलेज एबा इउनिभार्सिटिनि आन्दारनि नोंथांनि डिप्ल'माया बेखौ नोंथांनाव बेहाय लिरनांगोन बेनिफ्राय गाहायाव दङ नोंथांमोना डु इउ हेभ एप्रप्रिएट कम्पिउटार सार्टिफिकेट एज पार एडभार्समेन्ट नोंथांमोना नोंथां एडभार्समेन्टनि मथे जाबायदि बिनाय नोंथांमोनाव कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेटआ दं नामा बेखौ येस अर नो नोंथांमोना सेलेक्ट खालामदो येस बाय येस होदो दानिया गाहायाव फैदो डु इउ हेभ आसाम स्टेट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौथ' नांखागोन नालाय नोंथांमोना बेहाय येस होनांगोन आरो बेनिफ्राय गाहायाव फैदो जोंहा मोननै अपसनल'सैसो बेहाय मेना आपल'ड नोंथाङा नोंथांनि फट' आरो सिगनेचार बेखौ जों आपल'ड खालामनांगोन आरोना मोननैखौ फट'आ जोंहा 50 केबिनिफ्राय गाहाय जानांगोन बेवहाय माखासे रिजुलेसनखौबो होदों नोंथांमोना बानायनो थाखाय गोरलै जागोन बेनिफ्राय 30 केबि बेनिफ्राय गाहाय जानांगोन बेयो जाबाय सिगनेचारा दानिया नोंथाङा बेवहाय क्लिक हियार अपसन नुनो मोनदोंना बेवहाय जोङो क्लिक खालामबानो जोङो बेखौ लायनो हानाय जागोन नोंथांनि डकुमेन्ट्स फाइलनिफ्राय जोङो फट' एन्ड बेहायदि बिट नुदोंना बेहाय जों क्लिक खालामबाय दानिया आङो गासैखौबो चेक खालामफिनखांबाय बेहाय कारेक्ट जाबाय बेनि थाखायनो फाइनाल साबमिटआव आङो क्लिक खालामनानै होनोसै बेवहाय अके नोंथाङा नुनो मोनगोन आरोना अकेखौबो नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन दायो फाइनाल साबमिट जाखांबाय आरोना फाइनाल साबमिट जाखांनानै नोंथाङा बेबायदि मोनसे नटिस मोनगोन आरोना बेहाय नोंथाङा मेसेज फैगोन आरो मेसेज फैखांबाय दानिया नोंथाङा इन्टारफेसखौ नायदो इन्टारफेसा बेबायदि जाबाय आरोना दायो जोङो बेबायदि मोनबाय जोङो लगिन खालामसै लगिनाव क्लिक खालामबाय आङो दायो जोङो बेबायदि रिडाइरेक्ट जाफिनबाय आरोना बेनि इन्टारफेसा बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय राइट साइडजों नुनो मोनदोंना अलरेडि नोंथांमोना रेजिस्टार जाबाय नालाय बेवहाय क्लिक खालामनानै होदो आरो नोंथांनि एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो नांगोन आरोना बेवहाय टाइप खालामदो नोंथांनि मबाइल नाम्बार दानिया नोंथांनि मबाइल नाम्बार आरो नोंथांनि पासवार्ड जि नोंथांमोना पासवार्ड बानायदोंमोन ना बेखौ बाव होनानै लगिनाव क्लिक खालामनानै होदो जुदि पासवार्डखौ नोंथाङा बावबायब्ला नैबे फरगट पासवार्डनि गेजेरजों मोनफिननो हागोन दायो आङो लगिन खालामनानै होफिनबाय दानिया नोंथांमोना लेफ्ट साइडजों नुनो मोनदों नैबे गेजेराव एप्लिकेसन प्रिन्ट नुनो मोनदों ना बेहाय जोङो क्लिक खालामनानै होगोन अब्ला नोंथाङा नोंथांनि बेबायदि इन्टारफेसखौ बिदि मोनगोन आरोना जोङो राइट साइडजों टप कर्नारनिफ्राय 3 डट्स नुदोंना जों बाव क्लिक खालामनानै होगोन
बेनिफ्राय सेभ एस PDF जों बाव क्लिक खालामनानै होबावगोन अब्लानो नोंथाङा नोंथांनि नैबे PDF खौ एबा नोंथांनि एप्लिकेसन रिसिप्टखौ सेभ खालामनानै एबा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। दायो आंना सेभ साक्सेसफुल जाबाय आरोना बेयो सेभ जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि एप्लिकेसन आइडिया नैबे नोंथाङा जि इन्टारफेसआव फिलआप खालामदोंमोन आरोना बेफोर गासैबो पेजआ नैबेनो जागोन। नोंथाङा बेहाय गासैबो डिटेल्सखौ खनसे फिन नायनानै नुनो मोननाय जाफिनगोन। दानिया नोंथांमोना लग आउट खालामनानै लादो। अब्ला लोगोफोर भिडिअआ A to Z एप्लाइ प्रसेसआ बेनोसैमोन। अब्ला नोंथांमोना एप्लाइ प्रसेसखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हाबाय A to Z। जानो हागौ नोंथांमोना गासैबो बुजिबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।